बेदरखौ मोजाङै एवख्रेबबाय आङो। बिराद खस्थ' जायो हारसिंनि केमेरा हमनाय ना, रावबो हमनायबो गैया। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबाय। आं दिनैयो दाउ बेदर संनो नागिरदों। दाउ बेदर आरो दाउ बिखा, लोगोसे आङो नाबो लाबोफादों। बेखौबो नाखौबो फ्राय खालामना लानोसै आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ बिदिब्ला स्किप खालामालासिनो नायलांदो। बिथिं ओंखाम जानना होदों। ओंखाम जानखांनानै संसिगोन आरोना, मानोना गेसा फिसासो नालाय, मोनसेल'सो संग्राया, बेनिखायनो नेनांगौ जादों आरो। सिगां जोङो नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोदों आरामहै। बे पियासखौहाय लखबना होनोसै नायाव। लखबना होबाय आरोना पियासखौ नायाव। थिगसे माने माबासिगोन आरोना, अरखौ फिसा होनानै नाखौ गुन्द्रा खालामजोबसिगोन आरो। बिराद गुजुनो ओंखारसोगारदों आंखौ। गुन्द्रा खालामजोबनोसै, बाथोन हेन जागोन आरोना, साटनि हेन। माने इयाव रुसुनबो होखाबाय, पियासबो होखाबाय। रुसुनखौ फिसा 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 हादो, ओमफ्राय फानलुबो होखाबाय 10थासो। ओमफ्राय अरखौ फिसा होनानै थुग्लिजोबनोसै आरो। नै जोंफोरना मोनबायानो। नादों फानलुदों एवनाया बिराद मोजाङै मोनबाय आरोना। बाथोन रखम एकदमबारे माने गिलि होजोब्बाय आरो आं नाखौ ना। नै एसे गथा गथा दङ, एसे मोनजानाय हेन, अभारद्रायबो गिलियाखै आरो। नै बेदरा मोजाङै, बेदरखौ मोजाङै एवख्रेबबाय आङो। बिराद खस्थ' जायो हारसिंनि केमेरा हमनाय ना, रावबो हमनायबो गैया। नै दायो आलुदों, आलुखौ काक्रिखौ लखबनोसै। नै बेखौ लखबनोसै दानियाबा। आलुखौदों काक्रेलखौदों आरामहै लखबनानै होबाय। दायो मोननो होनोसै आरोना, खोबना दोनहाबनोसै। एसे खामफ्राम खामफ्राम जाबाथाय दै होनोसै मैगङावहाय। नै मैगङावहा दै होबाय, आरामहै गदोथोंसै आरो मैगङा ना। नै आंना मैगङा जि आराम गोदौगासिनो, पुरा रानहोजोबनोसै बेखौहाय दायो। नै मोनबायानो जोंफोरहा बेदर, आलु आरो काक्रेल भाजाया। एकदमबारे रैसिखौ रानहोजोबथारबाय, आराम बनायबाय आरो आङो। एकदमबारे हाया होननानैसो सानदोंमोन। गस्लाबो लाबोआखै, जेबो लाबोआखै। बिथिं जि गोसा अखा खुरुमदो गुवाहाटियाव। ओमफ्राय अखा खुरुमनानै अखा जि गोसा गोसा हाबाय आरोना। ओमफ्राय बिथिं गस्लाबो गैला, गस्लाखौनो बायब्रबलायनानै गाननांबाय आरो। गस्लायानो गैलामोन, लाबोआखैना, थागोन होननानै टारगेट खालामनानै फैनाय जायाखैमोन आरो। नै आंना बेदरदों ओंखामदों खुरना लाबायानो, दोखो जानोसै दायो। लोगोफोर, आंनि भिडिअआ एसेबाङानोमोन। जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय प्लिज अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब होना गालांबानो जाबाय। आरो सोरबाफोर गोदान जइन जादोंबा प्लिज अन्नानै लास्टआव साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय।